गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ बनसु आरो माखासे आफादफोरनि गोदान दिल्लीयाव गिबि खेब सोमावसारनाया जाफुंसार जाबाय होनना खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि बनसुनि बडलेण्ड सोमावसारगिरिफोरखौ पुलिसा हमना लांदोंब्लाबो बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसुमतिया बयनिबो जानानै भारतनि हादोरगिरि मानगोनां मुस्लिमा द्रौपदी मुर्मु, गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि आरो नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथांनो आलदा रायजो बडलेण्डनि गोसोखां बिलाइखौ गथायनानै फैबाय होनना खौरां मोन्दों। भेरगावआव बिजेपिनि हरगढ़ तिरंगा अभियाननि सांग्रांथिजों बाइक रेलि हाबाफारि। भेरगावनि पानेरी समष्टिनि सिङाव दिनै बिजेपि दोलोआ रायजो राजाफोरनि गेजेराव भारत उदांस्रिया 75थि बोसोर जानायनि थाखाय हरगढ़ तिरंगा अभियानजों लोब्बा लाखिनानै मोनसे गिदिरथार मटर साइकेल रेलि बानजायो आरो बे बाइक रेलिखौ पानेरी बियाबनि एमएलए तामिनबा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्विश दैमारिया बेखेवनानै होयो। बे बाइक रेलिया डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय जागायनानै पानेरी बियाबखौ फाखासे गिदिंनानै फिन डिमाकुसियाव फोजोबो। दिनैनि बे बाइक रेलियाव 300निबो बांसिन बाइकआ बाहागो लायो। दिल्लीयाव बनसुनि आलदा रायजो बडलेण्ड सोरजिनायनि धरना हाबाफारिखौ दिल्ली पुलिस मिलिटारिफ्रा होबथादों। बनसुनि आलदा रायजो बडलेण्ड सोमावसारनायाव दुंहाव थासारि। दिल्लीनि जन्तर मन्तराव बनसुनि धरना हाबाफारिखौ होस्रांदों पुलिसा। बनसुनि गाहाय नेतारि बंजित मण्डलजों लोगोसे धरना हाबाफारियाव बाहागो लाग्राफोरखौ हमदों पुलिसा। बडलेण्ड सोमावसारनायखौ होबथानायाव आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारनि फाव फान्दायनाय दङ। आलदा रायजोआ जोंनि संबिजिरारि मोन्थाय होनना बनसुनि आफादगिरि बंजित मण्डल बसुमतारिया गोख्रोङै बुंदों। कमनवेल्थ गेम्सनि जोबथा साननि गेलेनायाव भारतनि पि.भि. सिन्धुआ सनानि मेडेल देरहानानै जारिमिन सोरजिदों। पि.भि. सिन्धुआ बेडमिन्टननि फाइनालाव कानाडानि गेलेगिरि मिचेल लीखौ गासै 215-213 सेट पइन्टआव गोरलैयैनो फेजेननो हादों। मोनसे गोजोनथाव खौरां, सोरबाफोर सानाय सुनाय, गान्थि जरा, हारा रोदा, साइनास, पेरालाइसिस बायदि बायदि देहा सोलेरनि जेंनाजों भुगिना दंबा नोंथांमोननि थाखाय बे समाव मोनसे मोजां खौरां। जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी महकुमानि साहा 5 किल'मिटार जानथाय बर' बाजार टिडि ब्लक साखाथियाव आयुर्वेदिक थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो हागोन, जेराव खम खरसायावनो गोबां सुबुंफ्रा मोजां फिथाइ मोनगासिनो दङ। जुदिअ नोंथांमोना बेफोरबायदि देहानि जेंना दङब्ला थाबैनो आंनि 7086858977 बे मबाइल नाम्बाराव आबुं खौरां लाहरनो हागोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। ट्राफिक पुलिस सापलायनानै सुबुंफोरनिफ्राय जुरिमाना लाग्रा दुथांखौ पुलिसा हमदों। ट्राफिक पुलिस सापलायनानै सरासनस्रा सुबुंफोरनिफ्राय रां लुथियोमोन सासे सुबुङा। नंखाय ट्राफिक पुलिसा गुबै बिबानगिरिफोरखौ गार्डनिफ्राय लाखिनानै नेमखान्थिनि बेरेखायै जुरिमाना फोनांनो नाजादोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला बै सुबुङा गुवाहाटीनिफ्राय बासजों फैनानै तेजपुरनि फारुवा सारियालियाव सुबुंफोरखौ चेकिं खालामोमोन आरो बिसोरनिफ्राय गोसो बायदि रां लायोमोन। बिबानाव थानाय पुलिसनि सिनियर बिबानगिरिफ्रा जाथायथिलियाव सहैनानै जाथाया सोराङाव फैदों। लोगो लोगोनो बै नंखाय ट्राफिक पुलिसखौ हमनानै लादों। नायबिजिरनायनि गेजेरजों आरोबाव मिथिनो मोननाय जादोंदि बै सुबुङा रङिया आरो नगावआवबो बे एखे खायदाजोंनो सुबुंफोरनिफ्राय रां लुथियोमोन होनना। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।